Tanda ya. Tuh logofor एकदम दिनैनि गोदान मोनसे भिडिअ बरायलायबाय नोंथांमोनखौ दे थ' भिडिअ लालायबाय दिनै जोङो नोमबाजैजों आंजों मोनसे जायगायाव थांनो नागिरदों माने जोंहा आंनि आरोना बिनानावखौनो होननांगोन बिनानाव सिस्टारनि हाबा आंनि जेनेबा आइनि बिब'नि फिसाजो बेनि हाबा आरोना हाबा माने लांनाया सिगां लांबाय दिनै आथिमंगल जेनेबा आथिमंगल सिफायगोन नालाय थ' बेयाव हाबा दङ थ' रिसेपसनखौनो होननांगोन नङा होमबा लोगोफोर थ' बेयाव थांनो नागिरदों जोङो बोराय बुरै नै जोंना ग्लेमार बोरायजों बिराद मोजां आंना बेरायनो थाखाय आरो थावबो जाया माबो जाया गिदिंबाय था बेनो आरो सिटखौ बहायलायनांगौ नै जोंना सिटआ बाराबा बस्था बनानैसो सालायनांसिगोन जों नामा जाब जोबलायबाय नै गरमजों आयै गरमा थाबानो समाय गैया लोगोफोर ने सेसखौ नायलाय आयना नायनि दे नंगौ दे जियानो जा लोगोफोर जों थांबाय थानो दे नायलांबाय थानो जोबजासिम देखायगोन आं सिस्टारखौबो दे लोगोफोर माने ओइ गानलाबायबानो जायो थौ देनजारलै हिनजावफोरजों बेजाल जायो लोगोफोर बेयावबा थांबा जोंनाथ' जालाबायो नालाय हिनजावफोरना जाया थ' नायलांदोल' जोबजासिम दे लोगोफोर गेटआ थालिर फिथाइ थायलायलायनाय थायनै मा होनो थालिर मैगं नैबे हाबैनो र' लासै मोनलायलांलै लोगोफोर खुनुरुखुम मोनफैबाय लाजिना बे बिदि मोनदोंलाय होननानै सिरि आरोना एसे माने आथिमंगल जाहैबाय नालाय इसिबांथ' दावराव जाया दा मोनायाव जागोन जायोबाथाय मोनफैजोबना दोङो जोंहानि आइमोना बिसोरो माने आब'आबो मोनफैना दोङो एकदम बिराद गरमनो मानसिया गरम दिनै मानसिया गिदिर जाद्रायबायना ओंखायनो गरमनो गरम मोनबाय नै नै जबाय जोंना नोंलाय गरम मोनाखै हा गरम मोनाखै नोङो नायथ्रा बिजोलाबा मानसिमा नायग्लेंनायानो जोबा बिनिया जियान दा बानायलांसै दे लोगोफोर नायलांबाय हिन्जाव गोदानखौ देखायनो दे लोगोफोर जोंहानि जिथु सिस्टार दहाय बुंदोंमोन आङो ओमफ्राय हाबायावथ' नों मानसि गेजेराव आरो माबायदि रायलायनाय जायोना ओंखायनो उपाय गैया थेवबाबो एसे देखायनि आङो दे हिन्जाव गोदानखौ बिनानाव जायो नालाय सिस्टार लोगोफोर नायलांदोल' नै जोंना फैनाय माबायदिलै खबरफ्रालाय बिराद गुबुननि मोजां ना नै बेनो लोगोफोर सिस्टार जोंहानि आइनि जिब'नि फिसाजो होननांगोन दा आरो सिस्टार बेनि आथिमंगल दङ दिनै बेयावनो फैदों जोङो ज'नो नायदो लोगोफोर दा बेखौथ' आं मा बुंबावनोसै नोंथांमोननि सायावसो नोंसोरसो खिथाहरनो हासिगोन दा कमेन्टफ्राव दे खिथाहरदोल' बोरै नुदों मिलायदों दा ज'नो दे जिरायथ' दे फुलु जाना फैबाय नामा सानैबो एकदमबारे माबायदि मोनो नोंथां फुलु जानानै थ' लोगोफोर
दानि बाव भिडिअ लाखादों आं नोंथांमोना नुदोंना बे खुलुमनाय बे जेनेबा सिस्टारजों ओमफ्राय बैनाय होननांसिगोन आरो बेयो बैनायजों सिस्टारजों खुलुमनाय दहाय बेखौ भिडिअ लादोंमोन आं दहाय ओंखायनो बेनो आरोना जायनि हाबायाव फैदों जोङो बेनिनो हाबा जानानै दसे उनाव थांगोन जोङो लोगो दे जायखिजाया जोबजासिमल' नायनांगोन नोंथांमोना जों थांनायसिमहालागै दे लोगोफोर खुनुरोखोम जायै लोङै दाथ' बैसागु बोथोरनि रिन्दाव रिन्सि गरम ओरैबायदि जानो लोंनो सान्थि गैया जायोना लोगोफोर उपाय गैया दा नोमबाजैया फैफाजाया दे आंजों थांनायाथ' थांफाबाय नोमबाजैया दहाय बे दोनबोबाय आङो बेयाव दोनबोनानै जोंहा आलासि फंबाय दंमोन आंना ओरैजाय आयंनि फिसाला जों सानैजों फैबाय न'आव ओमफ्राय नोमबाजैखौ दोनबोबाय ओरै माबायाव हाबासालियावनो दोनबोबाय आं गाबोन लायफिनगोन नांगौबा ने लोगोफोर थाथोंसै बे एसे आंहाबो एसे फ्रि बेरायलायनि दिनै दसे हरनि दोनना फैबाय आङो सानसावनो एसे डान्स मारिलायबाय न'आव मोनफैबाय लोगोफोर खुनुरोखोम जाखांबाय लोंखांबाय बेयो सिस्टारनि दिनै आथिमंगल रिसेपसन होननांगोन आरोना आथिमंगलजों लोगोसे बे दिनैमोन आरोना ओमफ्राय बेयावनो जाहैबाय लोंहैबाय फैबाय जोङो खुलुमनायखौ नुदों भिडिअआवबो देखायदों नोंथांमोननो माबायदि सोर ना मा होनो लोगोफोर बेनोमोन जियानो जा न'आव मोनफैबाय रेस्ट लानि एसे भिडिअआथ' गुसुं जाबाय नोंदां एसे उपाय गैया एडजास्ट खालामदो लोगोफोर दे गोलाव बानायनो सानो खिन्थु मा जायो बैसोजों लोगोसे लाजिनाया बारा जालांगासिनो भिडिअखौ बानायनो हाया हाया जायो दानिया मानो होनबा इनकाम प्रफिट गैया जेबो गैया सैमा बायदि बखिबाय थानायल' जायो आरोना इउटुबा ओंखायनो बालायलांनाय जाबाय दानिया थेवबाबो नोंथांमोना आं अननानै बेसेबा साबस्क्राइब खालामबाय बेसेबा बुरजा दङ 66,000 जों साबस्क्राइब खालामना दोननायाबो धेमालि नङा ना होनो लोगोफोर ओंखायनो नोंथांमोननि थाखायनो खस्थ' खालामथारो आङो लाजिबाबो उपाय गैया बानायथारनो गोनां जायो बेनोमोन लोगोफोर दे सोरबा साननो हागौ भिउसनि थाखाय माबा माबि खालामो मायो होनना भिउस फैदाबो जोंनि बर'नि इउटुबारा खुनुदिन खर'रपति जानो हाखाया आरोना लोगोफोर बेनो जियानो जा नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन दे लोगोफोर जास्ट मोनसे गावनि मा होनो बेखौ जेनेबा हबिमोन आरोना हबिखौनो होननांसिगोन इउटुबार जानायनि जिथु एम्समोन बे जाफुंबाय बर्थमानाव फिसायैबाबो बेनि थाखाय बेखौ ओरैनो लाखिगासिनो आरो ओमफ्राय नोंथांमोननि थाखाय आरो एसे नोंथांमोना जाहाथे नायनानै माबा मोनसे आंनि भिडिअजों टाइमफोरा स्पेन्ड जाबाय खोमा एसे टाइम थांगार होनो हायो खोमा ना बेनि थाखायनो बानायो आं नङाबा जेबो लाब गैया जेबो प्रफिट गैया इउटुबाराव सोरबा गिदिर इउटुबार बेलेग रावजों बानायनायफ्रा मोननो हानाय दै जों बर' इउटुबार जाबा बेनिफ्राय बांसिन फरायनायफ्राव गोसो होना सोरबा साख्रि लानायानो मोजां लाब गैया लोगोफोर इउटुबार जानानै आर्निं गैया खिन्थु बेलेग इउटुबार जाबाथ' नों क्रर क्रर सानसेयावनो क्रर कामायो मालाय बेलेग हारिनि इउटुबारफ्रा खिन्थु जों बर'निया जायालै बाराबा नोंनि भिडिअखौ नायनाय नङा ओमफ्राय नों दायो गाज्रि भिडिअ मोनसे आपल'ड खालामना हो गाबोन भाइरेल जागोन बेबायदिसो ओंखायनो लाब गैया बर' इउटुबार जानानै गारनायानो मोजां बेनो दे लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन दे ओरैनोसो हरबाय थाखायो आं बाय बाय